आं मोनथिया लोगोफोर आं मोनथिया मा जाखोथाय भिडिअखौ एथ' मोजाङैनो आपल'ड होयो आङो मालाबाबो नायालासिनो हगारखाया नाथाय इउटुबा मानो बेफोरबायदि खालामना होखोथाय आंखौ मैयाबो खेबनै आपल'ड होबाय नै दा दिनैबो खेबनै जासिगोन मानो बिदि जाखोथाय आं हमनानैनो मोनला इउटुबा आंखौ मानो बेफोरबायदि खालामखो एथ' मोजाङै बानायो इडिट खालामो होमबानाथ' फैसा थायोलै हगारनाय टाइमावबो जेनेबा आपल'ड होनाय टाइमावबो आं नायना हगारोना फैसा एथ' मोजाङै थायो ओमफ्राय आपल'ड होखांनाय लोगो लोगोनो दसे सम थायो दे 1 मिनिटसो बा 2 मिनिटसो थायो ओमफ्राय बेनि उनावनो फैसानो गैया जाना थायो बियो आंनि प्रब्लेम नङा लोगोफोर इउटुबा मा खालामदों आं जेबो मिन्थिला गुबुनफोरनिया जादोंना जायाखै आं मिन्थिया नाथाय आंनिया जागासिनो दाखालिनिफ्रायनो जागासिनो बै मोनसे चेनेलावबो हगारदोंमोन बेयावबो जादोंमोन दा बे बखिबाय थानाय भिडिअआबो जायाबो जानो हानाय लोगोफोर थेवब्लाबो आङो हगारफिनबाय माने भइसखौ खोनायाबो जानो हानाय लोगोफोर थेवब्लाबो सेटिंआव मिलायहोबाथाय जायो आरोना नोंथांमोना सेटिंआव थां ओमफ्राय एडिअ ट्राकआव थां आरोना एडिअ ट्राकआव थुनानै करियान अरिजिनेलाव थु होमबानिया भइसआ फैयो आरोना इंलिसाव थुना दोनबा फैया बे बाथ्राखौ ना खैबादि बुंखौ दा बुंबाबो मा जानो नोंथांमोना भिडिअखौनो खोनायाबा बिदियाव नोंथांमोना बोरै दा खोनाबाबो माबाना सेटिंआव थांनानै बानायनानै नायनो हागौमोन दा रोंनायफोरा नायदो देनाय सोरबा सोरबि टेनसनलै लोगोफोर जेथिंबो टेनसन फारसेथिंजाय बेमार आजारफोराबो हामनो रोंला थेवब्लाबो भिडिअखौ खस्थ' मस्थ'यै बानायो माने गाज्रि जाबा जेथिंबो गाज्रि जायोलै लोगोफोर दा नैबे भिडिअआबो जुदि माथोआनो गैयाबा आंनि बुंनायफोरखौनो जुदि खोनायाबा नोंथांमोनाबो बोरै सेटिंआव मिलायहैनो दिनै बिदिबो जायो फारसेथिं दिनै कार्टुनखौबो बानायनो हायाखैमोन माने माबा जोबना दंमोन आरोना रिसार्ज बायसिसो नालाय जों सोयोसो नालाय 2000 होनानै बायनासो बानायदों आरोना आङो एकदम दाम गोसा जाबाय आरोना 2000 मानि 2000 होनानै बानायदों लोगोफोर नाथाय मैयानि भिडिअ हगारनायफोराव फैसायानो खम हाबदों आरोना आंनियाव दा दिनैबो बारा गोलाव हगारा लोगोफोर जेनेबा आं ओरैनो हगारनायदोंसो आरोना माथो खोनायोना खोनाया गायदे मायो आंहा दा बेसेबा टेनसन जादों बाद होलै नोंनि टेनसन माबा ओंखाम खुना दोनदोंना आंनो ओंखामखौ खुना दोनदों खोमा दे गल'आ नोंनिखौ गल'आबो गैया मा ओंख्रि ना बेदर दंना गैया ना दङलै ना आलुजों ना संदों दिनैबो साला गल'नि ना भागोखौ जाना दोननांगोन र' गल'आलाय अबाव थांदों गामियाव थांदों बियो फैथ'वाखै गल'आ फैयावनो जाहैनि र' बिनि भागोखौबो मोनजागोन बिदिनो खुना दोनबाय थाबाथाय आंहा गल'नि भागोखौ मोनजाबाय थायो दानिया बे जिउआव आरो मा जाबावगोनलै आं सानबाबो साननानैनो मोनला बिराद खाफाल गाज्रि मानसिलै आङो बे गायदेया बिराद खाफाल गाज्रि भाजा एवनो नागिरबाय जानाय थावानो थोबसेबो गैया माने थोबसेसो जागोन खोमा मा जाबावनो फैसाबो गैया बायनो र' गुमारिखौनो लायनो होनि र' बै थिलुलानाव बिसोरो धोनि मानसि ना औ बिना लाबोनो होनि र' गुमारि ओजों फैलाय मायो थांनाय थिलुदारि लानाव जानाय थाव एसे लायनाय जानाय थावानो थोबसेल' दङ एथ' मोजाङै भाजा एवनो नागिरबाय गैया थावानो गैया थांनाय थिलुलानाव लायनाय आं थाङालै आयै आं लाजियो आरो आं बिसानाव थांनायानो थाङा बोरै आं जानाय थाव बिहैनो लाजियो आङो नों थाङायै जानोखौबो हानाय नङा आयै होनना बुङाखै माने थां सुरबानो हागोन मिथिबाय थांनोबा थां जानोखौबा हले हागोन नोङो थिलुलानाव जानाय थाव इसेखौनो लायनो हाया जानोखौबा हले हायो थां नङाबा खिन्थु आंजों बुजाबाय जानाय थाव इसे बिहैनायावलाय मा लाजिनाय खोथा दं बेयावलाय एम्मानियाबो गैया ना हमनो थांदों होमबा आरे थाङाखै माने माखौ नायबाय थाखो आरो थांनो बासिदोंमोन आं थांलाबायनो हागोन मिथिबाय थांनोबा थां नङाबा खिन्थु आधारबो होजानाय नङा आंजों जानोल' हागौ लासिंथिं आं थिलुदारि लानाव थांनायानो थाङा जानाय थाव बिहैनो बोरै थांनो आं लाजिलै आङो बे आया गावगाया थांबानो जायो लाजिनो गोरों बिराद लाजिनो गोरों साइसआथ' गैखायानो इसेबो माखौ लानाय एथ' लाजियोबा गन्थंआनो गैया गुमारि साला गुमाबायसोयानो मानसियानो सम बिराद रागा जोङो आङो बे सासे गथ'आ मानो बेफोरबायदि जोनोम जाखो मानो साइस गैया फाइस गैया आंनि फिसाजो जानो समाया आंखौ दग साइस बिफानि मोखां लाथारदों बिफानिनो पापिनि साला न'नि समाया आंखौ मा बेफोरबायदिनो खालामबाय थासिगोन ना मायो दा बेसेखौ मोनगोन होननानै
मैयाबो नागिरनो थांबाय गैया मोनासै बै बाबाजियाबो मानो थैनांगौ आंनियानो खाफाल गाज्रि खोमालै आंनि खाफालखौ मोजां जाबाय होनना सानना लानाया आंनि गथ'खौबो अननाय नङा खोमा गथ'नि थाखायबो सिन्था जायो आङो अनसुमा नों थांसै ना मायो उनथिंजाय आंखौ मानो माथो होयो माबा आंबो होफ्लांबाय दे जेबो नङा दे नों आंखौ माथोथ' होलांनांगौ ना माखौथ' सानफ्रोमबो माथो होलांबाय थानांगौ मिन्थिखायोआनो माथो बे टाइमाव आं थाङो होननानै आरो आंखौ दिनैनिफ्राय उनथिंजायनिफ्राय माथो होनाङा दे बिदि दा बुं अनसुमा दुखु मोनो आङो आगोलथ' नों आंखौ बेसेबां मोजाङै माथो होलाङोमोन सना होननानै दा नोङो माथोबो होलांनो नागिरा आरो आं होबाबो रागा जोङो मानो बिदि जालांखो नों मोजां जाफिनदो अनसुमा मा मोजां जाफिनदो आंलाय माथो गाज्रि जादों आरो गांजेमा गोसोम नोंलाय माथो मोनथिखागौ आं नोंखौ मानि थाखाय रागा जोङो नङा अनसुमा नों आंखौ रागा जोंबाय थाना मा जानो जों बिमा बिफायानो जासिगोन नों मानो बुजिया नों आंखौ बिदि समावबो सोगाबगोन नामा नों आंखौ सोगाबाय थानाङा आंनि थाखाय नङा नों गथ'नि थाखायथ' सान बे नोंनिनो गथ' जानो हागौ बियो आंनि गथ' थेवब्लाबो मा थेवब्लाबो आंथ' नोंखौ उनाव जबरदस्तिबो खालामाखैमोन ना नोंबोथ' आंखौ मोजां मोनदोंमोन अनसुमा नोंखौथ' आं फार्स्ट टाइमावसो जबरदस्ति खालामदोंमोन आंखौ मोजांमोन आइ लाभ इउ होननानै नाथाय जेब्लानिफ्राय नों आंखौ गाज्रि मोनदोंमोन बेनिफ्रायथ' आं नोंखौ मालाबाबो आइ लाभ इउ होनना बुंफेराखैमोन मोजां मोनो होननाबो बुंफेराखैमोन उनाव नोंसो बुंना लादोंमोन बेफोर बाथ्राफोरखौ नों बावजोब्बाय नामा अनसुमा थेवब्लाबो गासैबो नोंनि थाखायनो जाजोबदों मोनथिया आंबो उनाव मा जानाय थेवब्लाबोथ' नों आंखौ नाङा होननाबोथ' बुंनो हायोमोन ना नों आंखौ मानो नांगौ होननानै आंजों मानो हाबा जाफैनाय नोंहा एसेबो लाजिनाय गैयामोन नामा आंबो मा जानायमोन आं गावखौनो मिथिबाय दा नाथाय आं ओरैबायदि फस्थायो नोंखौ हाबा खालामनानै माने मा बुंबावनो अनसुमा मा नों आंखौ सानफ्रोमबो बेफोरबायदिनो सोगाबाय थासिगोन ना मायो मानो बिदि खालामबाय दङ नोङो थाबिसा गोमाबाय दे थेवब्लाबोथ' आं नोंनि गथ'नि बिमा जानो नागिरदों थेवब्लाबो मानो जेबो बुजिया नोङो एथ' सोयाबा आं बोरै थागोन नोंजों बोरै संसार जालांगोन इसेथ' आंखौ अन गथ'नि थाखाय दाथ' बेफोरबायदि सेस खालामदों र' जुदि आंखौ नागारना थाङोबा आं बेखौसो गिनाय मोनो आंनि गथ' आरो आंलाय माथो बेसेबा आलाय सिलाय जागोन बेफोरखौ सानबाथाय बिराद दुखु मोनोलै आङो उनाव नागारनासो थांगोन खोमा बियो जोंफोरखौ जों बिमा फिसा मा मावना जागोन दे बेयाव आंलाय बै खिजाग्रा बिजुलिखौलाय मानो सिमाङा नुलाबायदोंमोन थै फाफि मानसिफोरखौ नुनाङा सानबाय थायो सिमांफोराव माबा नुजाफैबाय थायो सम ओरैबायदि रागा जोङो लासिंसिंनो आं बिदि बिफैनो लाजियोलै नाथाय आइया माबा बुजि मोना गावगायानो बिफैनांगौ ना ए माथो गुमारिसो औ दादै बा नोङो फैया दिनैलाय मा गोसोखांना फैखोलै गुमारि ना मादैखौ नायनो फैदों माबालै दादै माबा आइया माबा मोनसे बुस्थु लांनो होदों र' दङ ना नोंसानियाव मा बुस्थु माबालै दादै जानाय थाव दङमोन ना नोंसानियाव जानाय थाव दं खोमा दे मादैनाव सोंनांगोन माने जोंहा जोबना दङ ओंख्रि संनो नागिरदोंमोन माने थावानो थोबसेबो गैया नालाय बेनिखायनो नोंसानाव आइया बिफैनो होदों माने उनाव लाबाथाय होफिनगोननो इस नांलाया दे होफैफिननो थौ न' सिङाव नाङा दे दादै आं न' सिङाव थांथ'ला दे थांनाय दादै मादैनाव सोंहैनाय दङबा एसे लाबो दे होमबालाय जिरायनाय आं लायनि र' दे लासिंसिंनो आइयाबो मा बिफैनो होयो जानाय थाव मायबा थाव थै दाखालिबाबो बै आलु लालियाव बिसोरनाव आरो सामब्राम बिनो थांनो होदोंमोन आंखौल' थिनबाय थायो गावगायाबो थांनांगौ ना आं बिदि बिथिंनो लाजियोलै नाथाय आइया माबा बुजि मोना रायो फैया होनबाबो थाव गैया रुना दोनबानो जाबायना ओंख्रिफोरखौ जोंथ' जायोना रुबाबो नाथाय गुबुननि न'आव बिदि फैनानै बिफैनो लाजियोना आङो मा सानगोन दे मानसिफोरा आरो मोखाङाव लाग्राखौबा थांनोनो होआ आंखौल' एबा मोनसे खामानि मावबाथाय आंखौल' बुङो आरो आंखौल' रायगोन बै मोखाङाव लाग्राखौ रायनायानो थाङा माबा मोनसे गोरोन्थि मावबाबो रायनायानो थाङा आंखौथ' दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय
दिनैबा दा माथो फैगोन ना फैला मिथिला आरोना लोगोफोर थेवब्लाबो होना दोनबाय आङो